गिबियावनो गासै दैगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बराय हरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना माने भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजिगोन दे लोगोफोर बेयाव माने बिराद अर्थ हाबनानै दङ लोगोफोर माने बेयाव माने बिराद गिदिर माने अपसन हाबनानै दङ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासे नायबासो बुजिगोन नोंथांमोना ससे भिडिअखौ नायलांदो लोगोफोर नोंथांमोनाथ' ए टु जेड मिथिखागोन फेसबुकफोरावबो नुखाबाय जानो हागौ बे भिडिअआ माने ओरैबायदि शेयार जालागासिनो माने ओरैबायदि माने भाइरेल जाबाय दं आरो फेसबुकआव माने बिनिबो फंसे बाथ्रा सावरायगोन जोंनि बाथौ धोरोमनिब्ला दै जोंनि बाथौ धोरोमनिब्ला माने फंसे बाथ्रा माने बिबुंथि बुंगोन माने जोंनि बाथौ धोरोमनिब्ला जायबायदि माने आइजोखौजो जायबायदि सेंग्राखौजो माने बर' सेंग्राखौजो बा हमना ला मुस्लिम सिख्लाबो जानो हागौ दे माने दा माने कमेन्टनि थ्रुयै मिथिनाय बायदिब्ला माने गुबुन हारिनि हिन्जावखौ लाबोनानै गुबुन हारिनि हिन्जावखौ लाबोनानै एबा सिख्लाखौ लाबोनानै जेनेबा बर' सेंग्राया गुबुन हारिनि हिन्जावखौ बा सिख्लाखौ लानानै फैदों जाहैदों बे बिनि उनाव माने गामियाव फोथारदो होनना बुंदों लोगोफोर ना फोथारदो होनना बुंदों लोगोफोर बे फोथारनाय माने दै सान्थि सारनाय नङा होमबा लोगोफोर बेयाव माने बिसोरखौ बिदिनो माने नालेंखर बिलाइनि बा गय बिलाइनि जिखुनु माने दुनाखौ सावनानै न' फिसा खालामनानै सावना होनायखौ नुनो मोनदों बेयाव माने बिराद गिदिर अपसन दं बिथांमोना भिडिअखौ बानायबाय हगारबाय होननानै मिथिनो हागौ जेनेबा बै बाथौ धोरोमनिब्ला बे जोंनि बाथौ धोरोमब्ला आंबो बाथौ धोरोमनि मानसि दे जेनेबा बै बाथौ धोरोमनि मानसिब्ला बेयाव माने बिराद गिदिर अपसन दं जेरै हमनानै ला बर' सेंग्राया सासे मुस्लिम आइजोखौनो लाबोनायखौनो बुंबाय आं दे जेनेबा बे गुबुन हारिनि आइजोखौ लाबोना फोथारदो होनना बुंदों नालाय ना जेनेबा हमना ला सासे बर' सिख्लाया सासे बर' सेंग्राया जेनेबा मुस्लिम सिख्लाखौ लाबोनाय लोगो लोगोनो फोथारनायाव जेरै खालामबाय रायजो राजानि जिखुनु माने नियम निन्त्र बा न'खरनि जिखुनु माने नियम नन्त्र जिखुनु माने फोथारनाय नालाय ना जेनेबा गोथार दै सान्थि सारनाय फोथारनाय जेनेबा हमना ला मोनसे नियमबो थानो हागौ गुबुन गुबुन गामिफोराव गुबुन गुबुन दाब दाब जायगाफोराव माने जोंनि बर' धोरोमफोरनि जिखुनु पान्दुफोर लिरनायफोरा एकदम बेलेग बेलेग थायोना नङाबा बेलेग बेलेग थायो बिनि बिखय माने बिसोरखौ दुनायखंनि न' खालामनानै बा जेनेबा बिसोरखौ न' सिङाव दोननानै जिगाबनि बनजार बायदि खालामना खावना होनायखौ नुनो मोनो ससियेल मिडियानि थ्रुयै लोगोसेयै बेयावबो मोनसे बिराद गोथारबो जानो हागौ जेनेबा हमना ला मुस्लिम सिख्लाखौ बर' सेंग्राया लाना फैनानै हाबा खालामनायनि उनाव जेनेबा फोथारखांनायनि उनाव जेनेबा निजिनि धोरोमखौनो फालिगोन नङा होमबा लोगोफोर जेनेबा गावसोरनि हमना ला मुस्लिम आल्लाह धोरोमखौ जेनेबा बेथ' गैला नालाय जेनेबा जोंनि बाथौ धोरोमावनो हाबसिगोन बेफोरबायदिखौ माने फार्स्टआवनो फोथारनानै बाथौ धोरोमाव हाबबाय बा बाथौ धोरोमखौनो जे धोरोमखौ गुबुन धोरोमनिफ्राय फोथारनानै जेनेबा बाथौ धोरोमाव हाबफैनायखौनो जेनेबा हमनालाय फोथारनाय होनना बुंनानै लाबाय नङा होमबा लोगोफोर इयाव आं दा बुंसिगोन माने ओरैबायदि माने नोंथांमोना माने आंनि बुंनायखौ कनफिउस जालांबो जानो हागौ आंनि बुंनायफोरा माने नोंथांमोना बुजियाखैबा रिपिट बोना नायफिनबानो जाबाय लोगोफोर दा गुबुन हारिनि सिख्लाखौ बर' सेंग्रा लाबोनानै धोरोमाव सोनो बा हमना ला जेनेबा फोथारखांनायनि उनावसो हाबा हुखा दानगोन सिन्दुर फोनगोन नङा होमबा लोगोफोर माने फोथारग्रोनानै हाबा खालामनो जुजिबाय बा जेनेबा हमना ला बाथौ धोरोमाव हाबबाय हिन्दु धोरोम जाबाय बिनि उनाव फंसे बाथ्रा बुंगोन जोंनिनो हारिमु दामला देला खालामबाय थानाय जिखुनु हमना ला बै सिख्लाखौ फोथारदोंब्ला बै सिख्लाखौ फोथारनानै बाथौ धोरोमाव हाबबायब्ला बा जेनेबा हिन्दु धोरोम बा बाथौ धोरोमखौनो हाबबाय होरिबाय सिन्दुर फोनबाय मंगल सुत्र गानबाय होरिबाय बाथौ धोरोमखौ बा धोरोमखौ फालिलांनो थाखाय खालामना होबाय बिनि उनाव जोंहा मा अपसन दं होनना बुङोब्ला बेथ' हिन्दु धोरोमानो जाखाबाय बिनि उनाव बै जोंनि माने हमना ला खाम दामनाय तबलिस दामनाय नाग्रा दामनाय बेफोराव माने बैफोर बिगुरखौ हबनथाय मोननाय बा खामा बे दामनाय खामा मादों बानायजानाय बेखौबोथ' जों बिराद साननांगौ गोनां जाबाय दा आङो धोरोमखौ लानानै नेवसिना बाथ्रा बुङाखै बा आं बै गामिनि फोथारनाय बा अर सावनाय गामिखौ आं मुगैनानै बै आंनि जोंनि बे बैसागो बोथोराव दामनाय खामखौ बा दामनाय नाग्राखौ दामनाय तबलिसखौ लानानै आं नेवसिनो सानाखै आंबो बाथौ धोरोमनि मानसि माने एसे अपसन हाबनानै दं जेरै हमनानै ला खामखौ मादो बानायनाय होनना बुङोब्ला जोंनि बाथौ धोरोमावथ' मोसौ बुथारनो मोना मोसौखौ सिथारनो मोना मोसौ बेदर जानो मोना बबावबा थांबा उद्रायनांगौ बबावबा थांबा फोथारनांगौ दै सान्थि सारनांगौ नङा होमबा लोगोफोर बिदिनो आथुर बिथुर खालामनानै जोंनि बर' सेंग्राफोर जोंनि जिखुनु बर' आइजोफोर बैसागो मागो मोनफैनाय समाव जिखुनु खामनि बै गोसोम
खामनि बै गोसोम खि होनना बुङो दे खामनि खिखौ जेनेबा गायोब्ला गोदान रिफारिं खालामनानै थाङो आरो बिनि उनाव जोङो फोथारगोना फोथारा बा खामखौ बिगुर लगायनो नागिरबा बेखौ फोथारगोना फोथारा आं बेयावसो माने एसे सन्देह दं जेनेबा बै आइजोखौ बा बै बर' सेंग्राखौ मोनसे न'सा फिसा खालामना खावना होनायावबो आंहा गोजोननाय दं दै जेनेबा बैफोरखौबो सान्ति खालामदोंबा बावगारनाङा आरो लोगोफोर बावगारनाङा होनना बुंदों बर'फोर बावगारनाङा जेनेबा बैखौ फोथारदोंबा जोङो धोरोमाव बेलेग हारिखौ जोंनि धोरोमाव सोनो हानाय बिराद गोजोननाय दं आंबो बिराद गोजोननाय दं लोगोसे बै जोंनि खाम नाग्रा तबलिस दामनायनि बिगुरफोरा मोसौनि ना सैमानि ना बोरमानि बेखौ एसे मोजाङै मिथिना लानाया मोजां लोगोसे हमना ला बेफोरखौ जोङो माने खामाव जेरै हमना ला मोसौ बिगुरखौनो दै गुदुंफोरजों लुखमनानै बिगुरखौ हनायफोराव खोमोरा दोंफा दोंनै थायो बेयावबो माने एकदम खामखौ बोखोना खानानै मोजां गोमहोयो खामनि खि लगायो दामो होयो बैफोरनि खामनि बिगुरा मानिमोन बेखौबो माने एसे साननो गोनां लोगोसे आङो बैखौ माने फोथारनायनि थाखायनो माने बेखौ खामनि बिगुरखौ अपसन सोंदो बिदि बाथ्रा बुंनो नाङा साननो नाङा लोगोसे बैफोर खामनि बिगुरफ्रा मोसौनि थायो बोरमानि थायो जिखुनु मोसा मुफुरनिबो थानो हागौ बेफोरबायदि माने गुबुन गुबुननि गाबजों बा गुबुन गुबुननि बिगुरफोरजों खाम तबलिस नाग्रा बानायनाय जायो बैफोरखौ जोङो गोदान लाबोयोब्ला बाथौ धोरोमाव सोफैयोब्ला बा मन्दिराव सोयोब्ला बेफोरखौबो जोङो दै गोथार सारनानै सान्ति खालामनाय जायो बेनिखायनो माने बिराद गोजोननाय दं जोंनाव बेफोरबायदि खालामनायाव मोजां माने बै आइजोखौबो माने थारनाय एबा माने अग्रं सावनाय होनना बुङो दैखौ अग्रं सावनानै फोथारनायावबो आंबो बिराद गोजोननाय दं नाथाय जोंनि बै खाम सिफुंफोरखौबो एसे माने गोथार लाखिनो जुजिनाया बिराद मोजां आरो लोगोसे खामफोरखौ माने गोदान बिगुर लगायना लाबोयोबा थानसालियाव सोयोब्ला बेफोरखौ माने दै सान्थि ओरै सारनांगौ दै आं डाइरेक्ट बुंखादों खिन्थु बैबो गोथार आं रावनिबो एसेला नाथिं नाथा बुंनाय जायाखै माने एसेला माने नाथिं नाथा बुंनायखौ माने सोरबा मेलेमजिबि बिथांमोना एसे दुखुबो मोननो हागौ आं दुखु मोनजानाय बाथ्रा बुङाखै जों बाथौ धोरोमा धोरोमै थागोन गुबुन हारिखौ लामनानै निजेनि बाथौ धोरोमाव सोफैनाय बेफोरखौबोथ' आं गोजोननाय दं लोगोसे अरं खावनानै जेनेबा फोथारनायावबो एसे गोजोननाय दं जेरै हमना ला खामनि बिगुरखौबो जेनेबा मोसौ बिगुरबो लगायनो हागौ बेयाव आंहा गाज्रि मोननाय गैया जोंना बायदि बेफोरबायदि माने खामफोर तबलिस नाग्रा बा दामनायाव जोंहा बेफोरखौ जेरै हमना ला जिब जुनारनि बिगुरजोंसो लगायनानै दामनाय जाय नालाय बेफोराव माने सोरबाफोर गोदानै लाबोदों बा बाथौ थानसालियाव सैदोंबा माने थारनानै ला आं गोसो बुंदों आरो लोगोफोर थारालासिनो लाबोनानै सोना दामोब्ला जोंना एकदमबारे माबा जाखागोन आरो एकदम सुवा जाजोबगोन बेफोरबायदि गोसोआव लाबानो जाबाय बैखौ जेरै अग्रं सावनानै माबादों बैखौ माने खामखौबो गोदानै माने बिगुर लगायना लाबोबा माने थारनानै लाबानो जाबाय जोंनाव थारखायो लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव माने बुंनायफ्राव एसे गोरोन्थि बुंफ्लांदोंबा माने एसे माने धोरोमनि थाखाय एसे नांजाबनाय एसे खेंफोर बुंफ्लांदोंबा आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर जै बोराइ बाथौ गोथार जाथों जेरै हमना ला बर' हारि जिउल' जोनोम खल' मोननाय थाबाय गासिबो